गलाघाट जिल्लानि इ.एम बेन्दोंआव थानाय थुरिबारि गोथार बाथौ थानसालियाव दिनै गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमा दानथामारि खौरां लाइसि बाथौ खौरां मुंनि बिजाब बेखेवनाय हाबाफारि लायो आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि महरै बिथांमोना हांख्रायना लाबोदोंमोन। जों बे बिजाबखौ बेखेवबाय। आं मिजिंथियो बे बिजाबनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि फुवारनाय फोसाबनाय सान्थौ बे बिथिंफोरा बेहाय जेब्लायबो जायगा मोनगोन। बेनिफ्राय रायजो राजाफ्रा मिथिनो थाखाय खाबु जागोन आरो जोंनि जायगानि गलाघाटनि गाहायै गोदान गोजाम लिरगिरि बिथांमोना गावनि सानस्रिफोरखौ बेहाय महर होनायाव बेरखांनायाव बियो खाबु मोनगोन। आं मिजिंथिदों जे जाय बिथांमोना हारसिङैनो बिजाब लिरनो हाया, जाय बिथांमोना लिरनानै बेखौ खाबु मोना माने बेखौ दिहुननो थाखाय नैबे बाथौ खौरांनि गेजेरजों जोंनि जायगानि लिरगिरि बिथांमोनाबो बेखौ दिहुननायाव खाबु मोनगोन आरो उननि समाव बिथांमोनखौ सासे लिरगिरि महरै आवगायलांनो थाखाय बे हाबाफारिया थोजासे थुलुंगा होगोन होननानै आं मिजिंथियो। दिनै जोङो गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय बे नम्बर बियाबनि सिङाव थानाय थुरिबारि गामिनि बे गोथार थानसालिनि लांगोनायाव जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो लाइमोन आरो माइनाव बे बिथांमोना दैदेननायाव जोङो बे जिल्लानिफ्राय जा बाथौ खौरां मुं दोननानै जों धोरोमारि जा लाइसि दिरुनदोंमोन, बे लाइसिखौ जोङो दिनै बे गोथार मोनसे हाबाफारि लानानै जोङो बे बेखेवनाय जादों। दिनै 2021 मायथाइनि जा 8 डिसेम्बर दाननि 9 खालाराव जोङो बेहाय जों थुबुर जानानै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि मानगोनां अमृत गयारिनि बेखेवनाय बिबुंथिजों जोङो बे हाबाफारिखौ जोङो जागायजेनदों आरो बे हाबाफारियावनो दिनै जोंनि बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि मानाव गेदेर मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि बिथांनि आखाइजों दिनै जोंनि गलाघाट जिल्लानिफ्राय जा जोङो दिरुनजेननाय जोङो बाथौ खौरां मुंनि जा धोरोमारि लाइसि, बे लाइसिखौ जोङो बेहाय बेखेवनानै लादों। बिथां स्वर्गियारि बिथाङा जोङो बे धोरोमारि गौथुमनि जा लाइसि, बे लाइसिखौ बेखेवनानै जों अरायथा जोंनि मोजां गोजोन हास्थायो जे जोंनि धोरोमारि बा धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा खौसेथि जानायाव बा जोंनि धोरोमारि मानसिफोरा माखासे बाथ्रा सोलोंनाय बेलायाव बे लाइसिया गोबां बिहोमा होलांगोन होननानै बिथाङा आसा फारिदों आरो जोंबो आसा फारिगोन जे जोंनि बे बेखेवजेननाय बा जोंनि जागायजेननाय दिनैनि खालारनिफ्राय जोङो जा 3 दानारि जे बाथौ खौरां बे लाइसिखौ जोङो दानथामनि उनाव जोङो बेखौ सेबखांनानै जोङो रायजो राजानि गेजेराव जोङो फोसावनो नाजागोन होननानै जोंबो आखायाव लादों। ओंखायनो दिनैनि जा गोथार सान डिसेम्बर दाननि 8 खालार 2021 मायथाइनि दिनैनि साना जोंनि थाखाय जोङो जारिमिनारि सान हिसाबै जानानै थासिगोन आरो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै बर' कसारि गावहायुङारि खुंथायनि मानाव गेदेर मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि बिथाङा बेखेवना होनो थाखाय जोङो सुजु आफादनि जानानै बिथांनिसिम जों रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोङो बे खाबुआवनो जोंनि गासै बर' समाजनो आरो गाहायै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय जोंनि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजा आइ आफामोननिसिम जोंनि बे सुजु आफादनिफ्राय गाहाम हामलायनानै फैगौ समफ्राव जाहाथे जोंनि बे लाइसिखौ आजावना लायो, अनसायो, बेनि थाखाय जोंनि आफादनिफ्राय जोङो खावलायनाय थाबाय। गलाघाट जिल्ला गागि लाइमोन आरो माइनाव आफादा जोंखौ जेरैबायदि मोनसे सुजु आफाद दानानै होबाय, बे महरैनो जों दिनै 8 डिसेम्बर 2021 अक्ट' दिनै जों बे बाथौ खौरां खुगा लाइसिखौ बेखेवबाय। आसा खालायो बे बाथौ खौरां लाइसिजों जोंनि गलाघाटनि गासै लिरगिरि बिथांमोनहा मोनसे लिरनायनि बेलायाव हुदा जाखांगोन आरो जायफोर फरायसाफोर दङ बे फरायसाफ्राबो लिरनायनि मोनसे हुदा बारायगोन। लोगोसेयैनो जोंनि
जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमाबो फोसावनायनि फेहेरनायनि बेलायाव निस्सय बे बाथौ खौरां लाइसिया मोनसे मोजां पदक्षेप लागोन होननानै जोङो आं गावबो सासे गाहाय सुजुगिरि हिसाबै बेखौ मिजिंथिदों। गोजोन्थों।